गुबुनफोरा सोमोनांगोन मोखांनि नानेखाया बहा गोमाखो होननानै एसेबां समायना बिनि महरा बोरै जाखो होनना। दे होमब्ला मोजाङै खोनासंनानै लादो। मोखांनि नानेखाखौ एबा मोखाङाव जानाय गोसोम दागफोरनिफ्राय 100% सोखाजानायखौ मोननोबोला नानेखाया जेब्ला जायो अब्ला बिखौ सोखानो बयबो नागिरो। नाथाय बिखौ सोखानो थांनायाव मोनसे गोरोन्थि गोबाङानो खालामो आरो बे गोरोन्थियानो जाबाय 99% बाहेरनिफ्रायल' एबा क्रिमफोरल' लानानै सोखानो नाजायो। गोबां क्रिमफोर इउज खालामो नाथाय क्रिमल' लानायजों बिखौ 100% सोखानो हाया। नानेखाया बेबादि नङादि बियो बाराव बिरबायनानै दङमोन आरो बियो फैनानै नोंनि मोखाङाव सिथाबना थाफैनो। नानेखा जानायनि गुबै जाहोनानो जाबाय नोंनि देहायाव मायाबा मोनसे प्रब्लेम जानानै दङ जायनि थाखाय नोंनि मोखाङाव रिफ्लेक्सन जाफैदों नानेखा महरै। बे प्रब्लेमा हर्मन इनबेलेन्सनि थाखायबो जानो हागौ। बे प्रब्लेमा जेखि जाया गोरोन्थिफोरनि थाखायबो एबा एबर्सननि थाखायबो जानो हागौ। बे प्रब्लेमा गोबां स्ट्रेस लानायनि थाखायबो जानो हागौ। बे प्रब्लेमा गोबां मुलिफोरनि साइड इफेक्टनि थाखायबो जानो हागौ आरो बे प्रब्लेमा नोंनि देहायाव नांगौ बायदियै भिटामिननि आंखालनि थाखायबो जानो हागौ। जाहोनफोरा जेखियानो जाया मानो ओंखायनो नानेखाखौ 100% सोखानोबोला सिंनिफ्राय आरो बाहेर मोननै साइडनिफ्रायबो खामानि मावनांगोन। नोंथाङा बेखौ बुजिना लानाया गोनां। देहा सिंनिफ्राय बेसेबां % पजिटिभ रिजाल्ट फैयो आरो बाहेर साइडनिफ्राय बेसेबां % पजिटिभ रिजाल्ट फैयो। मानोना नानेखाखौ 100% सोखानायाव 70% रिजाल्ट मोननो हायो देहा सिंनिफ्राय आरो 30% रिजाल्ट मोननो हायो बाहेर साइडनिफ्राय। जेब्लासिम नोंनि देहाया सिंनिफ्राय हेल्दी जाया आरो बाहेर साइडनिफ्रायल' नोङो नानेखाखौ सोखानो नाजायोबोला रिजाल्टआ फैनाय नङा आरो फैयोब्लाबो बियो टेम्परारि जागोन। साननैसो दिननि उनावनो बे रिजाल्टआ गोमाफिनगोन आरो नानेखाया मोखाङाव साग्लोबफिनगोन। आङो बेखौनो खावलायो नोंथांमोननिसिम, जुदि नोंथाङा स्किनखौ हेल्दी खालामनो सानदोंब्ला नानेखाखौ सोखानो सानदोंब्ला देहा सिंनिफ्राय नाजानांगोन। नङाब्ला नानेखाखौ जेब्लाबो सोखानो हानाय नङा। मानोना नानेखाया देहा सिंनिफ्रायसो जानाय मोनसे स्किननि बेराम। ओंखायनो 70% देहा सिंनिफ्राय बेखौ सोखानो नांगोन। फै अब्ला नायदोनि नानेखाखौ माबायदि 100% सोखानो हायो। 1 नम्बरावनो जोङो नायनि जोङो मा जानो नांगौ जेखौ जायोबोला स्किना सिंनिफ्राय गोग्गो जायो। आरो बे मुवायानो जाबाय सिमला मिर्च एबा केप्सिकाम। मानोना बियो नोंनि देहायाव बेबायदि गोबां इन्जाइम डिलिभार खालामो जायनि थाखाय नोंनि देहायाव हर्मना बेलेन्सआव थायो। देहायाव मायाबाफोर भिटामिननि आंखाल जादोंब्ला बियो सुफुङो। नोंनि देहायाव जेखि जाया इनफ्लेमेशन जादोंब्ला जायनि थाखाय नानेखा जादोंब्ला नोंनि मोखाङाव गोसोम दागफोर फैदोंब्ला बेखौ सोखानायाव बियो जोबोद मदद खालामो। आरो बे केप्सिकामखौ फिसा फिसा थुख्रा हानानै निबु एसे सेबनानै चाट मसला होनानै लान्च खालामनायनि आगोल जानो नांगौ। बेजों लोगोसे सानफ्रोमबो फिथाइ सामथाइ जानो नांगौ। प्रटिन थानाय, भिटामिन सि थानाय फिथाइफोर जानो नांगौ आरो भिटामिन इ थानाय आदार जानो नांगौ आरो थाव जानायनिफ्राय जानगाराव थानो नांगौ। जांक फुड आरो फास्ट फुड जानायनिफ्रायबो गोजानाव थानो नांगौ। नैथियाव नायदोनि मोखाङाव मा लानो नांगौ जेखौ लायोबोला 100% नानेखाया गोजान जागोन। जोङो बयबो मिन्थिगौ नारेंखलनि थावआ जोंनि स्किननि थाखाय जोबोद मोजां। मानोना बेयाव एन्टिबेक्टेरियेल, एन्टि इनफ्लेमेटरि, एन्टि एजिं, एन्टि टेनिं गुन आरो लोगोसे मयश्चाराइजिं गुन मोननो हायो। जायनि थाखाय बियो जोंनि मोखाङाव बायदि दागफोर जानाय, पिम्पल जानायफोरखौ गोजान खालामनायाव मदद खालामो। स्किनखौ सिंनिफ्राय क्लिन खालामो, मयश्चाराइज खालामो। जायफोरनि स्किना ड्राइ आरो नर्मेल बिसोरनि थाखाय बियो जोबोद मुलाम्फा गोनां आरो जायफोरनि स्किना अइली बिसोरनि थाखायबो बियो मुलाम्फा गोनां। आरो जायफोरा नानेखानि समस्याजों जुजिनानै दङ बिसोरनि नानेखाखौ गोजान खालामनायाव बियो जोबोद मदद खालामो। नारेंखलनि थावआव जुदि एसे फिटकारि पाउडार लागायनानै मोखाङाव लायोबोला जोबोद गोख्रैनो नानेखाया गोजान जायो। बिनि थाखाय नोंथाङा मोनाव उन्दुनायनि आगोल एसे सम दिहुननानै गावनि मोखांखौ मोजाङै सुनानै बिनि उनाव टावेलजों मोखांखौ मोजाङै हुगारना ड्राइ खालामनानै लाग्रोनो नांगौ। बिनि उनाव 1 सामुस नारेंखल थावआव आधा सामुसनिबो एसे खम फिटकारि पाउडारखौ मिक्स खालामनानै बेखौ जेराव नानेखा जादों एबा गासै मोखाङावनो बेखौ लानानै मासाज खालामनो नांगौ। बिनि उनाव 15 मिनिट बेखौ लाना थानो नांगौ। 15 मिनिट उनाव बेखौ नर्मेल दैजों सुनो नांगौ। जुदि नोंनि स्किना ड्राइबोला अभारनाइट बेखौ लाना थानो हायो। नाथाय जुदि स्किना अइलीबोला 15 मिनिट उनाव सुनो नांगौ।
बेबायदि रेगुलार सानफ्रोमबो लाबाय थायोबोला मोखांनि नानेखाया आरो जेखि जाया जाहोनाव जानाय मोखांनि दागफोरा साननैसो उनावनो 100% गोजान जागोन। बिनि अनगाबो बाहेराव सान्दुङाव ओंखारनायनि थाखाय एबा सान्दुङाव खामानि मावनांनानै नोंनि मोखाङा गोसोम जादोंब्ला बेखौबो मोजां खालामफिनगोन। बियो नोंनि स्किनखौ नेचारेल ग्लो खालामगोन। जायफोरा मोखांनि नानेखा एबा गोसोम दागफोरजों साग्लोबजानानै दं, नोंथांमोना ट्राइ खालामनानै नाय, 100% रिजाल्ट मोननो हागोन।